बेवहाय सोर मानसि नायो माबायदि मानसि नायो मिन्थिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबायदि न'आव गामियाव हाबनानै गावफोराजों ओरैबायदि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेननो ना दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो मा निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होनाय नामा खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आरो नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर साननैसो सिगांनिफ्रायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ सोरनि थाखाय गोबां दावराव जागासिनो दङ एसेबां दासिमबो जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर गोबां मानसियानो बिथांमोनखौहाय सोंखारिथिनाया दिनैसिम सोलिबाय थादों आरो माब्ला जोबनो थांगोन बिनि जेबो थिरांथा गैया ओंखायनो जेनेबा नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलां स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामदियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनालाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थुदो बिदिब्ला नायलांदो मोनथिखाबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरो मा कन्टेन्टखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर बिथां जिहेतु दैदेनवारिमोननि जिहेतु ओरैबायदि दिनैसिम दावराव दावसिया जोबनो थाखाय पुलिस केस होनाय बोखारनाय माबा माबि बुलाय बुसि सोरजोंबा रेप खालामनाय सोरखौबा बायनाय सोरखौबा माबा खालामनाय बेफोरबायदि बायदि बाथ्राया दिनैसिम ससियेल मिडियायाव सोंखारिथिनाया जोबनो थाखाय आरो गावजों गाव कमप्रमाइज खालामखांनायनि उनावबो बिथांमोना दिनैसिम जोबनो थाङाखै माने गावजों गाव सोंखारिथिनाय आरोना लोगोफोर बेखौ लानानै दिनै जन गार्जि ब्रादारा ओरैबायदि मोनसे बाथ्राखौहाय फोरमायदों बिथांमोननि गावबुराया दख'ना गामि सामलायगिरिफोराहाय बिथांमोननि थाखाय आसान गाननानै दङ नामा बेफोरबायदि रावा दिनै जोंनि ससियेल मिडियायाव बेरखांबाय ओंखायनो बिथांमोनखौ माबायदि खिथेर लानाया गाहाम जागोन बा माबायदि एक्सन खालामनाया गामिनि गाहायगिरिफोरा गामि सामलायगिरिफोरा बेखौ लानानै दिनै जन गार्जिया नोंथांमोननि सेरावहाय गुवारै बाथ्राखौहाय फोरमायथिदों आरोना लोगोफोर बिदिब्ला खोनासंलां जन गार्जि ब्रादारा मा राव लानानै दिनै फोरमायलांखो आरोना भिडिअआ जाहैबाय जोंनि दा ससियेल मिडियायाव माने माखासे बे गथ'फोर बे खुस्राफोर थारमाने एसे माबा माबि देखायलागासिनो थारमाने मेसेन्जारावबो बुहुत मानसिफ्रानो आंखौ दहाय माने दाखालिनिफ्राय मेसेज हरगासिनो थारमाने आं माखासे टाइम स्पेस मिलायनो हायिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन दा भिडिअआ जाहैबाय जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेननो ना दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो मा निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो थारमाने ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होनाय नामा ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होदों नामा बे ससियेल मिडियायाव बेसेबां मायन' गुण्य बेसेबां दिनै रिसपेक्टेड मानसिफोर नायो ससियेल मिडियाखौ बेसेबां माखासे माबाफोर दङ बेवहाय दिनै नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअ लाबोनाय मानाय बेफोरखौ जों मा जों जाम्बा नामा जों बेफोरखौ नायनांगौ नामा आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा बिसोरखौ नायनो रोङाखै नामा आरो मोनसे खोथा बे दैदेनना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफ्रा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबायदि एक्सन लानानै नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिथिबायना एसे सनमानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों बेबायदि जाहा थाहा ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि साननानै जाहा थाहा भिडिअ दा खालाम आरो नोंसोरो इन फिउचार जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों इन फिउचाराव जेनेरेसना मा जागोन नोंसिनि फिसाफ्रा मा सोलोंगोन गाबोन जे नोंसिनि फिसाफ्रानो बे भिडिअखौ नुफिनगोन नोंसोर मा मिथिया नामा बेखौ नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअखौ नोंसिनि फिसाफ्रानो नुफिनगोन मा लाजिनाय गैया नामा आरे नोंसोर बेबादिबा नोंसोरो आसामनि बारलांदोब्रा बहा देखायहैदो माबायदि लाइनाव ओंखारहैदो जों जेबो माना खालामा बे बिटिसिआव आसामाव थानानै बेबायदि बर' जाथिखौ मान सनमान दाजाबाय थाथा मोसौ दामब्रा दामब्रिफोर
साला बुरबक साला मेलेम गैया नामा मेलेम गैया हो रिसपेक्ट होनो रोङा नामा मानसिफोरखौ नोंसिनिबा नोम्फानि नामा बियो ससियेल मिडियाया बेवहाय सोर मानसि नायो माबादि मानसि नायो मिन्थिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबादि न'आव गामियाव हाबनानै गावफोराजों ओरैबादि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबादि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं तो बेनोमोन लोगोफोर निश्चय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ खोनासंदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथां जन गारजि ब्रादाराहाय बिथां दैदेनवारिमोननि आरो निजिरा बर'मोननि बागै मा राव लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय बाथ्राखौ शेयार खालामखो आरोना लोगोफोर थारैनो नंगौ बिथां जन गारजि ब्रादारा गोरोन्थि बाथ्राखौहाय बुङाखै बिथांमोना दिनै खनसे नङा खननै नङा खनथाम बारे बारे बिथांमोननि जिहेतु आखल आखु गियान बाथ्रा बुंनायफोराहाय जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर खनसे खननैनि थाखाय नङा बारे बारे जों सिगांनिफ्रायनो नायबाय थायोमोन बिथांनि जिहेतु मोजां भिडिअखौ जों सानोमोन नाथाय बिथांमोना दिनैनि दिनावहाय बारगानि अनगायै बारलांबाय थानो समदों आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा दिनै जन गारजि ब्रादारा जाबायदि बाथ्राखौ बिथांमोननि थाखाय शेयार खालामदों थारैनो सैथो नंगौ बिथांमोनखौ गामि सामलायगिरि बा गावबुराफोराहाय गोख्रोङै एक्सन लानो नांगौ आंबो थिनो आंबो जुदि दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावोब्ला नोंथांमोना आंखौ बे एक्सन लानो हागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जासै आरो आं जोबथारनायाव बांद्राय बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ फोलावनो होना सानाखै बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं फिन आरो नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबावबाय बेजोंनो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम जाहाथे बिथांमोना नायनानैहाय बुजि मोनो आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोनाय जादों आरोना लोगोफोर थ' जोबथारनाय आरो नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरोना लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय